인가야 금시 홀리 소마 산자여 그랑 그나 회사니요 오빠이 소시야 소시 구름 몰라 에이 니 룩스페야 두블리바리यावनो बाइक लानानै फैबाय बोबाय हनै दुब्लिबारियाव बाइक सालायनानै दाबायदि समाव रानख्राव जाजोबो ना हाया बे समाव दै होनो मोनोबा बिराद मोजां जायो ओंखायनो जों बेहाय दै होनाय जाबाय खान्थालाव नै नोंसिना बाबाया मा खालामदों दुब्लिबारियावनो होबाय हनै बाइक सालायनाया लागाव दुब्लिबारियाव लागावबोबाय हनै लामायानो गैया बिफाया निलु बिफाया हनै हिर' हन्डा सुपार जाबोदों आसला सुपार बेखौ बोख्लायनो सोबावखानोसै मिउजिक आयो जा मोजां दोदोंमोन बेखौ बागानाव बाइक सोफैबायलै दुब्लिबारियाव खोथा गैया लागावनि दुब्लिबारियाव बाइक सोफैबाय बागानाव होबोबाय आसोला मिउजिक सिस्टेम लानानै फैबाय बियो मोसानांगौना दिनै पार्टि दङ नालाय बोरो दामग्राया बोरो फेमिलि पार्टिलै हेलौ लोगोफोर वेलकाम टु डियार फार्मिं आसा खालाम बयबो थिगैनो दङ जों दिनै नै ज' सानडेआव बागानाव फैदों दा बागानाव फैनायजों लोगोसे जोंहा दिनै नै मा दङ स्पेशेल पिकनिक पार्टि दङ डिसेम्बर 2024 नि लास्ट नालाय बेखौ बिदाय होनोसै बागानावनो पिकनिक खालामसै जोङो नै बेहाय दा बेयाव खामानिबो एसे मावनोसै ओमफ्राय बेजों लोगोसे पिकनिक जानोसै गोदाव संथारबाय नै जोंना बाजैया मा संखो बाजै मा आइटेम दं नायदो नोंथांमोना मा आइटेम दङ टमेट'जों अमा बेदर बियो गोथाव जाथारबाय रेडि जाजोबबाय नै बयलार एवगासिनो आरोना बयलार एवगासिनोलै बयलार एवगासिनो बरिया ओमफ्राय दायो जों अमा सावबावगोन आरोना स' होमबा जोङो जानोसै दा नै लाबोजोबखादों गासिखौबो गोरलैफ्राबो नै गासिनो सोरबा रिल्स बानायदों सोरबा नै भिडिअ आपल'ड खालामदों दा बैथिंहाय जोङो दै होदोंमोन नै बेहाय किं चिल्लि गायबाय दिनै माखासे सौफैगोन किं चिल्लिया ओमफ्राय नै बेहाय मैया दै होबाय फुरा गोरान जाजोब्बायमोन नालाय दा दै मोननानै खान्थालाबो माबा फुरा थाजा गिसि मोजां जाबाय आरो सान्दुङा माने दाबायदियाव रानस्राव खालामजोबो ना बे हाखौ ओंखायनो दै होनांगौ बे साइडनिखौ होखांबाय दा 10 मासआवनो जा गोजौ जाखाबाय आरो दा नैबे साइडआव होनोसै दैखौ ओरैनिखौ नै सोगासिनो पाइपआ माने सलार दंखायो नालाय बैनिफ्राय लाबोबाय नै जों ड्रेन जावनानै होनांबाय ओरै सफैजोबासै पाइपआ आद्रा जाबाय नालाय नैबेनिफ्राय ड्रेन जावनानै ओरै लांबाय आरो बैया सलार दं सलारनिफ्राय ओरै लाबोबाय दा नैबे साइडनिखौ कमप्लिट जायोबा बैथिं होनोसै बिथिंनाथ' नै बुंहांबायानो ओरै दंबावो नैबे साइडनियाबो बुंबावबा बैनियाबो बुंबावबा नैबेथिं लाबोनोसै मानोना बिथिं नै दैयानो होनाय जाथ्राना ग्र' जायाखै बांद्राय खान्थाला एकदमबारे ड्राय बिथिं नै खान्थाला बे साइडना माने बांद्राय साइसथ' जायाखै आरो ग्र' जायाखै बेनि थाखाय दै होनांगौ नै एकदमबारे हरैनिखौ नायोबा ओरैनिया एकदमबारे डिफारेन्स ग्र'आनो जाथ्राखै दा ग्र' जायाखैबाबो बेबो देरगोन दै मोनबानो देरगोन बिफाङा माने गाज्रि एक्टर माने जायाखै जास्ट देरख'नोल' हायाखै बारा दाबायदि समाव रानख्राव जाजोबो ना हाया बे समाव दै होनो मोनोबा बिराद मोजां जायो
ओंखायनो जों बेहाय दै होनाय जाबाय खान्थालाव दा खान्थालाबो दै मोनबाय ने आराम दै मोनबा आरो आबाद ओरै बानलुआबो बिराद मोजां ग्र' जासिगोन बियो बे खान्थाला गासिबो दै मोनजोबबाथाय बिराद हमथास्लाब हाला आरो बिसोरखौ बिराद मोजां लावसिगोन आरो बिसोरो नै थाजा थाजा बिलाइफ्रा जोंजोबो थाव फुननाय बादि रेडि जाजोब्बाय जानोसै अमा सावनायाबो मोनबाय थालिर बिलाइ दानजोबखाबाय नै गोथाव थालिर बिलाइयाव जानोसै अमा सावनाय हेल' लोगोफोर नै जोंना रेडि जाबाय दादा बाहाय साथामजों दरसे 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 लाइया बेसेबांबा गुवार नै ओमफ्राय आइटेमा नै फिसासो बोसोर जोबनायनि गोरानजों लागावबाय स्प्राइटसोलै स्प्राइटसो बोरो बथला गोरान सानलाबायगोनलै नै नै ओरै बाजैमोन दङ अमा बेदर सावनायजों आइटेमा नैबावसो दङलै नै नैबावसो दङ आइटेमफ्रा नै बेखौ खुरनाय जाथ'वाखै ओंखामजों होनोसै बेखौ नैबाव दंबावो बे अमा सावनाय ज' हाय लोगोफोर दिनै जोङो फैदों बान्दुगुरि गामिनि मोनसे फिसा जायगायाव बेनो जाहैबाय नैबे आइलेण्ड नैबेयाव गोबां बिफां लाइफां दङ बेयाव थालिर बागान ओमफ्राय नै गय बागान खान्थाल आरो इथिंआ माबा दङ बे लाइटआव जादों नै बिसोरो लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनोमोन आसा खालाम नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनदों होननानै स' मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै स' गोजोननाय थाबाय नायनायनि थाखाय बाय बाय सि इउ नेक्स्ट भिडिअ टाटा नीलु बाय बाय होनहरदो बाय बाय होनहरदो बाय बाय गुड नाइट फैथ'बोर' रिल्स बानायगासिनो मालाय नैबे जाहैबाय आदामोननि फख्रि बेनिफ्राय नुहुरो जोंनि बागानखौ बैयावनो जोब थालिर बागान नुहुरनायानो जोब औ गाइस नै मोनालायबाय किं चिल्ली लाबोगासिनो नै बेखौ नेगासिनो दासिमबो सफैया बोरो माथो खोमसि हरनि समाव सानजायाव गोरां सोनाब फैसालियाव ओमफ्राय ससेया ससेखौ रोंबावला बोरो माथो दाबो सफैयालै बासबारि मोनबाय होननाया माथो दासिमबो सफैया मा गारि फैगौ ओइ सफैबाय बानलु सिब्र' किं चिल्ली ट्रेयाव सोना लाबोजोबखादों नामा नै रोगाखांबाय दंबावो बाहाय माबा जाबाय जों बासिनाया गासै 110 औ 110 सानदो लांदो मन थांफादो 110 जाखाबाय नालाय गेब्लेनायखौ आलदा खालामनानै दोनबाय जों माखासेखौ ए लाबोफाबानो जायोमोन ना दे दा माबानोसै नै लोगोफोर जों दिनै सफैलायबाय मैयाहाय सफैदोंमोन नालाय किं चिल्लीया दिनैहाय गायबाय माखासे दा नै नैबेहाय दङ फुलिया बे माखासे गायहैबाय दा बेखिनि दंबावो 300थासो थाबावगोन आं बेहाय दायो ओरैहाय गायबाय आरो जों नै बेथ' फुराना सिगांनिनोखा ओमफ्राय नैबेनिफ्राय गायबाय दिनै बेनिफ्राय ओरै गायनाय जाबाय नै
गायलांजोबनोसै बैथिंबो गायबावनांगौ खावसे दा गायखांनानै दा दसे थानानै दै लुनोसै नै सान्दुङाव प्लास्टिकनिफ्राय बेयाव दोननायखाय एसे माबा जाबाय दै होबानो थाजा जागोन बियो दा दिनै खयथा गायखाङो नायनोसै हाजोबना हाजोबा 500था गासै फुलिया 500थायाव माखासे 30थासोखौ दोनसै थैनायफ्राव गायसननो थाखाय जानाया 500था जागोन गासै बारा गुवारबो नङा नालाय दा 500थाखौनो मेनटेन खालामनानै नायनोसै माबायदि जायो उनफ्राव मोजां जायोबा 500थानि बारा गायनो नाजागोन दा स्टार्टिं सोलोंनायनाय हिसाबै 500थाखौ ट्राय नायग्रोसै स' दसे साहा लोंसै मेंबायबो स' लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो सापर्ट हो आबादनि सोमोन्दै बेबायदि नुबाय थागोन स' नायलांबाय थादो भिडिअखौ गायबाय नै बानलु सिब्र'आ दा गोबावनिफ्रायनो नै दिनैसो मास मोनसे जालायलायनोसै आलि खोनाया नैबेहाय प्लास्टिकआ थोआसै मालसिं नांबावगौमोन बेहाय मालसिं नांबावगौमोन नै जोबफैबाय गायै गायै नैबेलाय नै गायनो रेडि खालामदों नै जोङो बेलसिं बेलसिं नांगौखाय